Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन सिनाव गासैखौ फिन खेबसेबाव बरनायना लाग्रोनाय जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना दायो नायगासिनो दं लोगोफोर डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलखौहाय दा आंनि मोनसे नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाग्रोबाय गिबियावनो नोंथांमोना चेनेलखौ गोदानै फैसनदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ गोदान इम्पर्टेन्ट लेटेस्ट आपडेट्स मोनबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय दे लोगोफोर दानिया फैदो लोगोफोर जोङो मेन टपिकखौहाय सावरायदिनि जोंहा NSP नेशनेल स्कलारशिप होनोब्ला नोंथांमोनाथ' गोबाङानो मिन्थिखायो फ्रायानो स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय बेयो राङारि अनसुंथाइ दा बे NSP स्कलारशिपनि जोंहा माखासे जोंहा फ्रेश आरो रिनिउवेल खालामनाय स्टुडेन्ट्सफोराहाय राङारि अनसुंथाइखौ बे NSP नि स्कलारशिपनि फैसाखौहाय नोंथांमोनाहाय मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर दा जोंहा नैबे नभेम्बर दानावनो मोननांगौमोन दा दासिमबो मोनाखै जोंहा माला मोनगोन आं बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंहाय खिन्थाहरनो सानदों जास्ट नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो नाङा नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ गेजेर खन्द'आव स्किप खालामनानै नायोब्ला बेवहाय गोबां खोथा नोंथांमोना मिथिनाय नङा दे लोगोफोर दा बेवहाय जोंहा मोननै रोखोम स्कलारशिप दङ प्रि मेट्रिक स्कलारशिप बेनिफ्राय जोंहा पोस्ट मेट्रिक स्कलारशिप प्रि मेट्रिक स्कलारशिप होनोब्ला नोंथांमोना मिथियो क्लास 9 निफ्राय क्लास 10 आवहाय जायफोरा फरायगासिनो दं बिथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हायो दे लोगोफोर दा बेनि जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेसआहाय जोबनानै थांबाय दे लोगोफोर दा जोङो माखासे गाइडलाइन्सफोरखौहाय नायगोन लोगोफोर नोंथांमोना माला मोननो थांगासिनो दङ स्कलारशिपनि फैसाखौहाय दा गोबाङानो मिथिया लोगोफोर जायफ्रा क्लास 9 10 आव फरायनाय स्टुडेन्ट्स आरो बिमा बिफाफोराबो गार्जेन्सफोराबो मोजाङै दिथा होनो रोङा लोगोफोर दा बेनि थाखाय गोबां मानसियानो जोंहा मिन्थिया बे क्लास 9 निफ्राय 10 आव फरायनायाबो स्कलारशिप NSP स्कलारशिपखौ मोननो हायो होननानै दा नैबे फार्स्ट इयारनिफ्राय ग्रेजुवेटसिम फरायनाय जोंहा MA लानाय बिथांमोनाल' मोननो हायो होननानै नोंथांमोना साननो हागौ दे लोगोफोर दा बेबायदि नङा दे लोगोफोर क्लास 9 निफ्राय क्लास 10 आव फरायनाय फरायसा फरायसुलिफ्राबो बे स्कलारशिप NSP स्कलारशिपखौहाय नोंथांमोना गासैबो मोननो हायो नोंथांमोना बेखौहाय गोबाङानो मिथिया दा जोंहा स्कलारशिपनि फैसाखौ बेवहाय होनाय बायदि लोगोफोर नोंथांमोना 31 अक्ट'बराव नोंथांमोना मोननांगौमोन दे लोगोफोर दा जोंहा नभेम्बर मास हाबबाय दा जोंहा 31 अक्ट'बराव मोननांगौआहाय जोंहा नभेम्बर मास हाबबाय दे लोगोफोर दा अक्ट'बर मासाहाय जोंहा जोबनानै थांबाय दा नभेम्बरा हाबबाय दा माला सोगोन लोगोफोर फैसाखौहाय बेनि जेबो गोरोन्थि गैया आरो बेनि जेबो जोंहा दासिमबो अफिसियेल नटिस ओंखारफैयाखै ससियेल मिडियाफोरावबो जेबो जोंहा सर्सआवबो जेबो मोननाय जायाखै दे लोगोफोर दा सिगांनि NSP नि ST स्कलारशिपनि पेमेन्टखौबो फैसाखौबो सिगाङावबो जायफ्रा मोननानै थांबाय बिथांमोनाबो मिथिखागौ लोगोफोर एसे आधा माससोआ एसे लेट जायो पेमेन्टखौहाय एसे लेट सोयो होननानै दा नोंथांमोनाहाय नैबे 15 तारिखसोनि गेजेराव नोंथांमोना मोननो हागौ नभेम्बर मासनि आरो मोनथाराब्ला नोंथांमोना नभेम्बर लास्ट उइकआवबो नोंथांमोना मोनहैनो हागौ दे लोगोफोर दानिया जोंहा मिन्थिनो मोनबाय लोगोफोर नोंथांमोना क्लास 9 10 आव फरायनाय फरायसाफोराहाय नैबे नभेम्बर दानाव मोनगोनखौहाय नोंथांमोना आसा खालामनो हायो दे लोगोफोर स्कलारशिपनि फैसाखौहाय दा आरो फैसायाहाय जोंहा सोरनाबा बारा आरो सोरनाबा खम एसेल' हाबो लोगोफोर दा नोंथांमोननि बे लाखनि सायाव सोनारबाय लोगोफोर नोंथांमोननि लाखिनि सायाव खाफालनि सायाव सोनारबाय दा जायफ्रा बुरजा मोनो बिथांमोननि थाखायथ' मोजां आरो जायफ्रा एसेल' मोनफ्लाङोब्ला नोंथांमोननि थाखाय जोबोद दुखुनांथाव जानानै फैयो दे लोगोफोर दानिया लोगोफोर नोंथांमोनाहाय नैबे पोस्ट मेट्रिक स्कलारशिपखौहाय नोंथांमोना माला मोनगोन बेनि फैसाखौहाय दानिया बेनिखौ जोङो नायगोन दे लोगोफोर पोस्ट मेट्रिक स्कलारशिपनि फैसाखौहाय माला मोनगोन दा बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआबो जोब्बाय जोंहा दा बेवहाय माखासे एमाउन्टखौहाय होनाय थायो डे स्कलार आरो हस्टेलारफोरनि थाखाय बेवहाय एक्सट्रा पेमेन्ट होनाय थायो दा बेबायदि होनाय हिसाबैहाय पेमेन्टआहाय हाबादै लोगोफोर गासै जोंहा ST स्कलारशिपफोरनि पेमेन्टआ बेबायदि होनाय बायदि हाबा बेनि एसे बारा हाबोदै लोगोफोर दा बे एडमिसन लानायनि सायाव सोनारबाय प्राइभेट आरो गभर्नमेन्ट स्कुल आरो कलेजफोराव नोंथांमोननि एडमिसननि फिसाहाय जेसेबां बुरजा थाङो एसेबांनो नोंथांनि स्कलारशिपनि फैसायाहाय बुरजा हाबोदै लोगोफोर दा नोंथांमोननि एडमिसन लानायनि सायाव सोनारसिगोन लोगोफोर दा नै लोगोफोर बेयाव नायबानो जाबाय दा आं दहाय सिगाङाव खिन्थाहरदोंमोन नोंथांमोननो जायफ्रा क्लास 9 निफ्राय 10
फरायगासिनो दङ नोंथांमोना जायफ्रा फरायसुलिफोर नोंथांमोनहाय क्लास 9 निफ्राय 10 सिमाव फरायनाय फरायसुलिफोराहाय फ्रेशआनो जा गोदानानो जा गोजामानो जा फ्रेश आरो रिनिउवेल केन्डिडेट्स नोंथांमोनाहाय 31 अक्ट'बराव मोननांगौमोन दे लोगोफोर दा दासिमबो मोनाखै बेनिफ्राय जोंहा नैबे जायफ्रा फार्स्ट इयारनिफ्राय लानानै डिग्री लेभेलसिम नोंथांमोना जायफ्रा दासिमाव फरायगासिनो दं गोदान गोजाम नोंथांमोना फ्रेश आरो रिनिउवेल केन्डिडेट्स नोंथांमोना फैसाखौहाय मोननो थांगासिनो दं लोगोफोर दानिया बिनि पेमेन्ट होनाया एसे आलादा जाहैगोन दे लोगोफोर जायफ्रा फ्रेश केन्डिडेट्स नोंथांमोना गोदानथार नोंथांमोना एप्लाइ खालामदों NSP स्कलारशिप ST स्कलारशिपखौहाय जायफ्रा फार्स्ट इयारनिफ्राय लानानै डिग्री लेभेलाव फरायनाय बिथांमोनाहाय फ्रेश केन्डिडेट्सफोराहाय 31 डिसेम्बरावसो मोनसिगोन दे लोगोफोरनाय बेवहाय होखादों 31 डिसेम्बराव मोनगोन जाहैबाय दा बेवहाय होनाय बायदि जाया आङो सिगाङाव नोंथांमोननो बुंखादों बेवहाय एसे NSP ST स्कलारशिपनि फैसाखौहाय एसे लेट खालामो सोना हरो दा बेवहाय 31 डिसेम्बराव बेवहाय लिरनाय बायदि होदोंब्ला नोंथांमोना जानुवारि मासावसो मोनहैगोनखौ आसा खालामनो हायो दे लोगोफोर दा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय फ्रेश आरो रिनिउवेल बे एसे डिफारेन्स दं लोगोफोर नोंथांमोना बेखौ गोसोआव ला फ्रेशनिया आलदा बेनिफ्राय रिनिउवेलनियाहाय आलदा मोनगोन जोंहा क्लास 9 निफ्राय 10 आव फरायनाय फरायसुलिफोरा सेम मानावनो नोंथांमोना सेम मासावनो एखे दानावनो नोंथांमोना मोननो हागोन बेनिफ्राय जोंहा जायफोराहाय फार्स्ट इयारनिफ्राय लानानै नोंथांमोना डिग्री लेभेलसिम फरायबाय थानाय नोंथांमोनाहाय बेवहाय आलदा आलदा गोदान गोजाम नोंथांमोना आलदा आलदा डेटआवहाय नोंथांमोना पेमेन्टखौहाय मोननो हासिगोन लोगोफोर दा बेवहाय 2 रिनिउवेल केन्डिडेट्स दा जायफोरा गोजाम नोंथांमोना फार्स्ट इयारनिफ्राय सेकेन्ड इयार बेबायदिनो नोंथांमोनाहाय डिग्री फार्स्ट सेमेस्टारनिफ्राय लानानै जोंहा दासिमावथ' 8 सेमेस्टारसिम जाबाय नङा होमबा लोगोफोर 4 इयार्स नोंथांमोना डिग्रीखौहाय कमप्लिट खालामनांगौ जाबाय दा नोंथांमोनाहाय माला मोननो हागोन जाहैबाय गोजाम एप्लाइ खालामनायफोराहाय रिनिउवेल केन्डिडेट्सफोराहाय 15 नभेम्बराव मोनगोन बेवहाय लिरनानै होदों दा जोंहा 15 नभेम्बर जायाखै दे लोगोफोर जोंहा फैबाय थानाय 15 नभेम्बराव मोनगोन बेवहाय होनदों दा नोंथांमोना 15 नभेम्बराव मोनगोन बायदि बेवहाय लिरनानै होदों गावसोरनि गाइडलाइन्सआव लिरनानै होनाय बायदिब्ला दा बेखौहाय नोंथांमोना थिग एक्जेक्टलि नोंथांमोना बेखौहाय आसा खालामनो हायो 15 नभेम्बराव मोनगोन बेवहाय लिरनानै होदोंब्ला बिथांमोनाहाय नोंथांमोननो नभेम्बर दानावनो होयोब्लाबो नोंथांमोननो लास्ट सप्तायावहाय लास्ट उइकआवहाय नभेम्बर दानावहाय नोंथांमोननो होनो हागौ दे लोगोफोर दा नोंथांमोना बेखौहाय नेनानै थाबानो जाबाय दासिमावहाय रावनोबो NSP स्कलारशिपनि फैसाखौहाय सोथ'वाखै दे लोगोफोर दा बिदिबा जोबोद गोलाव जायो लोगोफोर आं माखासे गाइडलाइन्सफोरखौहाय नोंथांमोननो खिन्थाहरबावोब्ला नोंथांमोना नायना लादो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ आं एसेखिनियाव भिडिअखौ फोजोबनो सानबाय नोंथांमोनाबो खोनासंनो बरिं मोनो जास्ट नोंथांमोनाहाय दानिया NSP ST स्कलारशिपनि सोमोन्दैहाय पस्ट मेट्रिक आरो प्रि मेट्रिक स्कलारशिपनि सोमोन्दै मिन्थिनो मोनबाय लोगोफोर नोंथांमोना शेयार खालामना होलायदो NSP ST स्कलारशिपनि फैसाखौहाय माला मोनगोन बेखौहाय नोंथांमोना बेबायदिनो गासैबो A to Z डिटेल्सखौहाय मिन्थिनो मोनबाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामलायदो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल